Saklaina bagi korang reka Bubagra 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 Diprasarok oroi poroi yang tong furu Diprasarok oroi poroi yang tong furu Jungno sojana bagi korang reka Bubagra, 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 Bubagra. Didinitang tak tak didinitang, didinitang tak tak didinitang, didinitang tak tak didinitang, didinitang tak tak didinitang. Bagai mukti khiklai thanchani halogo halok manjui Niniani bagai mukti khiklai thanchani halogo halok manjui Kaklabui kire khogi tango nini ani bagai Bubagra Bubagra, Bubagra, Bubagra. Dakusho, Bukuksho. Shimino diprasani lama Kansha shimino shini lama Kansha shimino diprasani lama Kansha shimino hinani lama Kansha kirke bebak mana Jili doha, bisa doha jili doha jili doha Nini bersani bagai ani bersani bagai Kini tipra satofani thinang ne bagai haidi jung jotono thanjang na shuano Jagbo bole sanya thansa simse bole nayo thansa jagbo bole sanya thansa simino bole nayo Kaklabui kire khogi tango nini ani bagai Bubagra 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 Diprasarok oroi poroi yang tong furu Diprasarok oroi poroi yang tong furu Jungno sojana bagai korang reka
जों बेलाय लें लाइजाक फुं 11 हय तंखलायमाने ताबुक सारिकनि प्राय 4टा तामुय दङ बुं पुरा सिनि 26 आश्रम बारि जों पुरा एन्ट्रि आजु दन गरक बायखा गरक बाय ताबुक सिंरो सिनि भारत सरकार प्लेग्राउन्ड फाय लेना फायजा सिनि म बाइक लायनि नाहा मंगाबनो सिनि चंमारिबो जों एडिसि चंमारिबो सिनि जे कासे डिमान्ड सिनि बबाग्रा जावाय खेमानि सिनि गेराति प्रालेन अ गेराति प्रालेन जों बसकां हातिनि 16 तारिखआव दिल्लीआव मुभमेन्ट थां दङ अ मुभमेन्टना थाङैना जों दिनै म बाइक रेल बिसिंति आवायमं अ आवायमं तेबो ताबुक सुजतै सिनि बबाग्रानि जे थानसानि मारियाव फायाखौ अ लुकुरगनो अ बुकुरगनो सिनि 26 आश्रमनि जत लुकुरगनो आं कयना मुसुङो नक ताबुक बनगो थुइता तंबायदि जों दामुनगो थुइ लेनाय चाइ तनान जराया सिनि थांनानै लामा जों निजेनो मा सामलायसिनाय जों जदि बाय थां जदि सिरि खगै सिनि मान थाइना जों सेगै तुइ माइले हेकाय जों ते के बिया फारिनाय कुरै एकमात्र सिनि अ मान थाइ जों माननाय सिनि बबाग्रानि मारि तुइना बबाग्रानि थानजा तुइनो जों आबनो जों बसकांनि 16 तारिखआव दिल्ली मुभमेन्टआ थाङै दङ सिनि अ गेथा टेबलानि मुभमेन्टआ तुनानै बगै तिनी नरक बाइक रेल खालामनानै खुंबोसो दिनै जों बाइक रेल खालामनानै सिनि टार्गेटआव थांमाने 2000 थांमाने सरि अब जों काउन्ट खालामनायखाय 1500 जदि काउन्ट खायगाबोन फरे काउन्ट खालामले एप्रक्स आमति हैन 2000 नंग खानाय खाखाय नरक बाइक बाय रेल खालायफ्रो कोनो लामा रक असुविधा दंगा एबा बाइक बे बाइक रक थुतालिका হ্যাঁ আমতি হাইরক তো কোনো অসুবিধা দং ইয়া স্পেশালি তামবা হিনি লোকরক সনো এক্সাইটমেন্ট নঙ্গই লামা রক তিরক নারগই সনো তিরক খানি গাতেবো তংথক যা কাসিনি মাননগলে রখাই মাননগলে বরক বকতেবো এক্সাইটেড মানে তাবুক সনো কাসিনি বাইক রেল বিসুতি পাবলিক রক सनो तेबो रेस्पॉन्स काहाम बिवै दङ बसकांगो तेबो सिनि काहाम माने रेजाल्ट लंगा नि नैसुं नु खरकसा वाइटिएफ नि वर्किंग प्रेसिडेंट नंगoi जों नुखा नों साक बायथां न हादुलि हिनियावै नों बाइक बरक बायनो मानजुयै नों साल खा अबले निनि ताम कग्र तंनाय नों खरकसा गं पुइलानो आं पुइला हांखाय खरकसा बबागारनि सेंक्रा एपसि वाइटिएफ नि वर्किंग प्रेसिडेंट तामबा हिन्दी जों सिनि बागै सिन तेब्रासान बागै जों निजि बायथां खायांखाय जों केबो खायरि फनाय कुरै दिनै म हादुलै न ताम हादुलै जों तामिनानि वाते पामदु जत एभ्रिथिं जत किसु मानजाखै फनो सिनि डिमान्ड न तनान बागै जों अपन मासा